Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बियाम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आंनि मुङा प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल नोंथांमोना आंनि सिगाङाव गोबां मेसेज हरबाय बा फेसबुकनि दारै हरदों आरो इन्स्टाग्रामनि आरो वाट्सएपनि आं बै मेसेज हरनायखौ आं फरायबाय बेवहाय मेसेज मिन्स मेसेजजों लोगोसे स्क्रिनशटबो हरफादोंमोन सासे बारुन गुप्ता होननाय सुबुङा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामदों जोंनि बर' आरो जोंनि कार्बि जाथिनि थाखाय माने गोबां गाज्रि गोबां लाजिनांथाव बाथ्रा आरो बै बायदि मानसिखौ फासि होब्लाबो लस गैया आरोना मानि थाखाय फासि होब्लाबो लस गैया होनना बुङोब्ला बिथाङा सानै सुबुं बर' हारिनिफ्राय रेप खालामबाय होननानै बुंदों बिथाङा मिथिबायना स्क्रिनशट आं नोंथांमोननियाव होनानै होनि आरो बे स्क्रिनशटखौ आंनो गोबां मानसिफ्रानो हरदों आं माखासे बाथ्राखौ फारि फारि नोंथांमोननिसिम बुंजोबलांगोन नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बे बरुन गुप्ता होननाय मानसिखौ आं नोजोर होनानै नायबाय आरोना बाट बरुन गुप्तायाथ' गोबां मानसि थानो हागौ बाट बरुन गुप्ता जुदि सार्च खालामना नायोब्ला सासेल' सुबुं दं आरोना माने नुनायाव आरोना माने पपुलार जाथ'ना दङ बे माबा प्रफाइला आरोना ओमफ्राय बे पपुलार जानाय बे जायमोन बरुन गुप्ता होनदोंना बिनि पिक्सारखौ लानानै माखासे सुबुंफ्रा स्क्रिनशट खालामनानै बेजों एटेच खालामनानै पिक्सारखौ डाउनलड खालामनानै जों बेजों एटेच खालामनानै गोबां फेसबुकाव भाइरेल खालामगासिनो दं जोंनि बर' हारिनि भाइ बिन्दु बा जोंनि ब्रादार एन्ड सिस्टार गासिबो सुबुंफ्रा माखासे माने गासिबोथ' नङा जायफोर बेखौ शेयार खालामदों आरोना दा बेयावहाय आङो जि कमेन्ट नुदों बे कमेन्टआवहाय प्रफाइलाव पिक्सार गैयामोन आरोना आरो बे कमेन्ट खालामनाय जाय स्क्रिनशट बेखौ आङो वाट्सएपनि दारै मोन्दों आरो लोगोसे फेसबुकाव हरदों आरो माखासे कमेन्टआव हरदों आरो आंखौ बुंहरदों आदा बिनि सायाव भिडिअ बानायथारनांगौ नों बेखौ नोजोर होनानै नायबा बे कमेन्टआ बोसोरसे बारबाय रायजो राजाफोर बोसोरसे बारबाय बे कमेन्टआ नायबानो जाबाय आरो लोगोसे बे पस्टआ बबेयावहाय पस्ट खालामजादों बेखौ जुदि जाय मानसिया स्क्रिनशट खालामदोंमोन बेखौबो जुदि बे लिंकखौ जुदि हरनायमोनब्ला होमबा बिराद मोजां जागौमोन आरो बे लिंकखौबो एटेच खालामफाना होनायमोनबा बिराद मोजां जागौमोन अब्ला बै मानसिनि प्रफाइलखौ जों गोरलैयैनो मोननो हागौमोन आरोना बै प्रफाइल लिंकखौ जों जेब्ला मोनगोन अब्ला बिनि अनारखौ जोङो पुलिस केस होबा ओरैनो आजादियाव मोननो हागौमोन आरोना रायजो राजाफोर मिथिबायना बे कमेन्टआव बुंदों बिथाङा इंलिसनि आसामनि सिङाव थानाय गासै कार्बि आरो बर'फोरखौ बुथारजोबनांगौ मिथिबायना आसामनि सिङाव थानाय कार्बि आरो बर' सुबुंखौ गासैखौ बुथारजोबनांगौ आरो लोगोसे बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा जोंनि बर' हारिनिफ्राय सानै सुबुं बिमा फिसा बिथांमोनखौ रेप खालामखांबाय आरो बिनि सायाव बिथाङा बेखौबो बुंबावदों जे बिथांमोननि सायाव जिखिनि रेप खालामनाय बे भिडिअआ बिथांमोननियाव दङ आरो बिथाङा बेखौ लिक खालामगोन जाहैदों बा बेसेबां गाज्रि बेसेबां दुथां बिथाङा गासै आसामनि सिङाव थानाय बर'फोरखौ बुथारनो नागिरदों लोगोसे बिथाङा अलरेडि जोंनि बर' हारिनिफ्राय बिमा फिसाखौ रेप खालामखांबाय आरो लोगोसे बिथांनियाव भिडिअबो दङ अब्ला जों बे मानसिखौ ओरैनो दोनगोन नामा जोंनि बे मानसिखौ नांथारगौ बे बोसोरसेयानो जाया मानो बे कमेन्टआ जोंनो बे मानसिखौ नांगौ जों दासो नुसनदों नङा होमबा बिथाङा रेप खालामखांबाय गावनो बुंदों रेप खालामखांबाय बिथाङा रेप खालामखांबाय आरो रेप खालामखांनानै बिथांनियाव भिडिअ दङ होननानै गावनो बुंदों बे कमेन्टनि दारै आरो लोगोसे बिथाङा गासै बर' सुबुंफोरखौ आसामाव थानाय बर' सुबुंफोर कार्बिफोरखौ बुथारजोबनांगौ होनना बुंदों अब्ला बिथाङा गोबां दाय गोरोन्थि मावदों आरो बिथांखौ जों हमनांगौ बाट बाथ्राया बेयाव ओरैबायदि जाहैदों दा बरुन गुप्ता होननानै जुदि सार्च खालामना नायोब्ला मोनसे प्रफाइला गोबां माने माबा जाना दं आरोना बाट बै प्रफाइलनि पिक्सारखौ लानानै माखासे सुबुंफ्रा बेखौ एटेच खालामनानै बेखौ बुंदों आरोना बाट आं सानदों कनफिउस दं आंहा बे मानसिया नंगौनाबा नङा नङा होमबा बे मानसिया नंगौनाबा नङा आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव होनानै होनि बे मानसिखौ माखासे सुबुंफ्रा भिडिअ बानायनानै बा माने मा होनो स्क्रिनशट होनानै बिथांखौ फेसबुकाव भाइरेल खालामगासिनो दं आरोना बाट बे मानसियाबा नंगौना नङा दा बे फट'खौ बा स्क्रिनशटखौ नायनानै आं बुजिनो मोनबाय जे बेयावहाय जे सासे मानसिया कमेन्ट खालामदों जे बेबायदि इनोसेन्ट मानसिखौ बुथारनाय आरो लोगोसे गोबां जागासिनो बेखौ स्टप खालामनांगौ बेथ' नंखागौ बाट बिनि गाहायाव जे मोनसे आं नोंथांमोननि सायाव देखायनो DY365 बे फाल्तु होनना बुंदों मिन्स DY365 फाल्तु होननानै बुंनाय मिन्स होमबा बे पस्टआ बे कमेन्टआ
खालामजानाय जादोंब्ला अब्ला बे DY365 चेनेलाव कमेन्ट खालामजानाय नामा बेयो फेसबुक पेजनि DY365 चेनेलनि फेसबुक पेजाव बे कमेन्ट खालामजानाय नामा बेखौ आं साननानै नायबाय आरो आं गोबां नायबाय बेखौ गोबां नायबाय फेसबुकआव आङो 2 बोसोरसिमनिखौ नायबाय आं 1 इयार नुदों नालाय स्क्रिनशटआव 2 बोसोरसोनिखौ नायबाय आङो बे पिक्सारजों मिलायनाय बाट आङो पिक्सारजों मिलायनाय नुवाखै जुदि नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला DY365 आव नागिरनानै जुदि मोनोब्ला आंनो खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे बे कमेन्ट खालामनायखौ जुदि नागिरोब्ला बे प्रफाइलखौ जों मोनथारगोन आरोना मिथिबायना आरो जाय मानसिया बे भिडिअखौ नायदों बिथांमोना स्क्रिनशट खालामनाय समाव बे कमेन्ट खालामग्रा सुबुंनि प्रफाइलखौ लादोंब्ला आरो लोगोसे नोंथांनाव प्रुफ दङब्ला बेनो होननानै आरो लोगोसे नोंथांमोना बे पोस्ट खालामनाय जाय पोस्ट खालामनायाव बिथाङा कमेन्ट खालामदों जे अर खामलायलायनाय बेखौ जुदि नोंथांमोनहा नुदोंब्ला बहाबा आरो बिनि सायाव बे कमेन्ट खालामनायखौ नागिरबानो जाबाय आरोना रायजो राजाफोर आरो लोगोसे आंखौ बेनि सायाव भिडिअ बानायनो होनायलाय आं बे बाथ्राखौ बुंगोन बेखौ साजा होनांगौ मीन्स बेखौ गोबां माने कठोर माने स्ट्रंलि बेखौ जेलाव दोननांगौ मानो होनोब्ला बिथाङा बर' गासै सुबुंफोरखौ बुथारनायनि मोनसे थांखि लादों बे मानसिया सासे फाग्ला आरो सासे बिथांखौ जेलाव दोननांगौ आरो लोगोसे बिथाङा सानै सुबुं बिमा फिसा रेप खालामखांबाय होनना बुंदों आरो लोगोसे बिथां जायफोरखौ रेप खालामदों बे मानसिफ्राबा गैगोना गैला किजान बुथारखांबायबो नङा होमबा किजान बुथारखांबायबो आरो लोगोसे बिथांनाव भिडिअबो दं जाहैदों अब्ला बे बरुन गुप्ता होननाय सासे सुबुंखौ जोङो गोख्रोङैनो बिनि सायाव एक्सन लानांगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बिनि सायावहाय गोख्रोङै एक्सन लानांगौ ओरैनो थानो नाङा बिनि सायावहाय आरो बेखौ जेलनि ओंखाम जाहोथारनांगौ आरोना थेंक इउ सो माच नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन आंखौ दाख्लैबावहाय माखासे सुबुङा अंकुसिता बर' आब'नि सायावहाय बा आं बेखौ बिनानावबो होनजायो मानो होनबा बिथांनि बैसोनि एजजों नायोब्ला आंनि एजखौ नायोब्ला बिथांनिख्रुइ आं देरसिन होनबा आं बेखौ सिस्टारखौनो होननानै बुंसै स' बे अंकुसिता बर'नि सायावहाय जे हाबा जानाय स' फार्स्टआव आं बेखौ बुंग्रोगोन कंग्रेचुलेसन आरो नोंथांमोना आंखौ भिडिअ बानायनो थिनबाय थादों बाट आं बेखौ बुंगोन जायखिजाया माने जोंनि बर' हारिखौ जोङो जौगाहोनो थाखाय बयबो नाजानांगौ रेसपन्सिबिलिटि बायदि मोनसे थांखि लानांगौ बाट जेब्ला मोजां मोननाय होननाय लेभेल फैयो अब्ला मोजां मोननाय लेभेल फैयोब्लाथाय मोजां मोननायनि लेभेलाव फैयोब्ला आं बेखौ एसे आंनि खुगाया एसे बन्द जायो मानो होनबा मोजां मोननाया बयहाबो मोन्थाय दङ गासैजोंबो मोन्थाय दङ बाट जोङो मोजां मोननायनि बाहाना खालामफ्लानानै जों गावनि हारिखौ बावगारनो नाङा डेभेलपा जादों बर' हारिनिफ्रायनो बर' हारिनि जाथि जानानैनो बर' हारिनि सिनायथि लानानैनो बर' हारिनि डकुमेन्टस लानानैनो जुदि नोंथांनाव बैखिनि डकुमेन्टस गैयामोनब्ला नोंथाङा बर' हारिनि जिखिनि डकुमेन्टस जे बर' हारिनि जाथिनि होननानै कमिउनिटिस होननानै नोंथांनाव जुदि बै ST सार्टिफिकेट गैयामोनब्ला नोंथाङाबो बै गोजौ लेभेलसिम थांनाय नङामोन दा माखासे सुबुंफ्रा बुंनो हागौ बेखौ जे आंनि नाजानायजों जादों येस नोंनि नाजानाय जादों अबभियासलि सोरथो बुंदों जोंनि नाजानायजों जादों बयनिबो नाजानाय नोंथांनि नाजानाय जोंनि कमेन्ट खालामनाय जोंनि लाइक खालामनाय जोंनि नोंथांखौ प्रम'ट खालामनाय नङा होमबा स' बिनि थाखाय फेमास जासिनदों आरो बिनि गेजेरावहाय नोंथाङा बेसिकलि मिन्स जे नोंथाङा बर' जाथिनि नङा होमबा नोंथाङा इउ आर फ्रम बड' कमिउनिटिस बे फार्स्ट थिंस बे सार्टिफिकेट नोंथाङा ST सार्टिफिकेट जे मोन्दों बड' कमिउनिटिनिफ्राय बेखौ मोन्दों आरो बे सार्टिफिकेटनि दारैनो नोंथाङा सिनायथि जादों आरो लोगोसे बिनिफ्रायनो नोंथांखौ सिनायथि मोननानै बे बर' कमिउनिटिसनि बेखौ लानांगौ नङा होमबा बेखौ लानांगौ स' बिनिफ्राय बर' कमिउनिटिसनिफ्राय सासे बा सानै सेलेक्ट खालामबाय नङा होमबा स' बेनिफ्रायनो नोंथाङा मुसुर जालांबाय नोंथाङा गेलेनो रोंगौ नोंगौ अबभियासलि थेंक इउ स' माच आं बेवहाय बुंगोन जों गावनि जाथिखौबो नायनांगौ गोबां जों नुनो मोनगासिनो दङ हाइ प्रफाइलनि बर' सिख्लाफोरखौ जों गुबुन जाथिजों हाबा जानाय नुनो मोनो आरो माखासे सेंग्राफोरखौबो हाइ प्रफाइलनि सेंग्राफोरखौ आं नुनो मोनो गुबुन जाथिजों हाबा जानाय नुनो मोनो सोरखौ मा बुंनो जाबाय आरोना सोरखौ मा बुंनो माखासे सुबुंफ्राथ' ओरैबायदि बुंबाय माने जोङो सानै हयै मानसिफोरखौ भट होनांगौ कमेन्ट खालामनांगौ सानै हयै जों मानसिफोरखौ जौगाहोनांगौ बेबायदि बुंबाय बे बाथ्रा बुंनायाबो राइट आरो फारसेथिं बुङोब्ला जों जुदि बिदि खालामोब्ला जों गावनि जौगानायखौ बन्द खालामना लागोन माने गोनो गोथो जाना दं आरोना स' बिनिखायनो साननाय हनाया गावनियावनो थाजोबनांसिगौ बयबो रोंगौथि गोनांजोब स' नोंथाङाबो साननांगौ आंनि दायित्वखौ आं पालन खालामगोन नोंथाङाबो नोंथांनि दायित्वखौ पालन खालामनांगौ जों जोंनि बर' हारिखौ जों बोरै जौगाहोलांनांगौ नोंथाङा जुदि सासे इनकाम खालामग्रा सुबुंबा साख्रियालबा अबा सासे सोरबा बर' सुबुंनिफ्राय नोंथाङा सासे सेंग्रा मानसि नोंथांनि मिलायनाय नुनो मोनगोन मा सासेबो सेंग्राखौनो मिलायनाय नुनो मोनला नामा नङा होमबा बे मोनसे कुइसन थायो मिसाखौ मा बुंनो कुइसन थायो
ओमफ्राय बाद आं रावखौबो माने बुंनो थाङा गाज्रि माजि बाट जुदि हाबा जादोंब्लाबो गुबुन जाथिजों गोबां मोजां न'खरनि नोंथाङा जाहाथे खैफोदाव दाफै नङा होमबा मोजां न'खर आरो नोंथांनि जिखिनि संसार बे रावनिबो नोजोर दानांथों आरो अल द बेस्ट कंग्रेचुलेसन बाट बेखौबो गोसोआव लाखि दानि नैबे जेनेरेसननि जायफोर दा बेबायदि थांखि लादों बिथांमोना जोंनि बर' हारिनि सिमां आरो बर' हारिनि इयुनखौबो सान जाहाथे नोंथांनि जिखिनि सम्पति नोंथांनि जि रोंगौथि बेखौ लानानै बर' हारिनि गेजेरावनो थाथों बर' हारिनि टाइटेलैनो बिथाङा माने खामानि जौगालांथों इयुन फिउचाराव माने नोंथाङा जुदि रोंगौथि दंब्ला नोंथाङा सासे गेदेर मानसिब्ला अब्ला नोंथाङा बर' हारिनिफ्राय लायोब्ला होमबा बर' हारिखौनो लायोब्ला होमबा बर' हारियावनो थागोन अब्ला बेनि नोंथांनिफ्रायनो जोनोम जानाय गथ'फ्रा गिदिर गिदिर आरो रोंगौथि मोनलांगोन आरो बिनिफ्रायनो जोंनि इडुकेसना बारायलांगोन नङा होमबा एसेबां एक्सप्लेनेसन खालामनो गोनांथि गैया नोंथाङा रोंगौथि गोनांखा स' आं बे बाथ्राखौनो बुंबाय खुलुमनाय थाबाय